बिदिबा हाबा जाबाबो नोंसोरो सासे हौवाया थोखानाय नङा सानै साथामसो नागिरखागोन मिथिबाय Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। थ' लोगोफोर मैयानि भिडिअआव बे सिख्लाफोर नांलायनाया गान्जा सोबनाया बिसिनि थाखाय ना जोंनि बे उदालगुरिनि सिख्लाफोरा गासिबो बरनाम मोनजोबबाय। बहुत मानसियानो भिडिअ बानायदों दायो। फेसबुकआव स्टेटास होदों, फेसबुकआव भिडिअ बानायदों। उदालगुरिनि सिख्लाफोरा माबायदि होननानै लासिं सिं। ते बिसोर 10, 11, 12 जननि सिख्लाफोरनि थाखाय जोंनि उदालगुरिनि गासै सिख्लाफोरा बरनाम। आरो मा बुंदों दा बे भिडिअखौ आं खिन्थागोन र' दाहाय। ओमफ्राय भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां मैया आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन ना बिसिनि भिडिअ बुंदों आरो ना कमेन्टआव सासे बुंहरदों, ओइ बुरबक नों मा रस्टिं भिडिअ बानायदों? रस्टिं भिडिअ बानायनो रोङाबा बानायनाङा ना बिदि होननाय मोनदां। आरे बुरबक आं रस्टिं भिडिअ बहा बानायखो? आं टाइटेलावनो रस्टिंनि लिरदों ना थाम्बनेलावनो लिरदों ना आं बुंनाया रस्टिंनि बुंदों माबा मोनसे? बुरबक नामा नोङो? आं रस्टिं भिडिअखौनो बानायाखै, बहा रस्टिं भिडिअ नुखो नोंलाय? जाम्बालै स्क्रिनाव होगोन र' बेखौ। आरो सासे दंबावो जोंनि उदालगुरिनिनो, बे बुंदों मा मानि रस्टिं भिडिअ जेबो इन्टारेस्टआनो गैया। बेखौबो स्क्रिनाव होगोन, नायबानो जाबाय नोंसोरो। मा बुरबक, नोंबो बिराद बुरबकलै मानसिया। आं रस्टिं भिडिअ नामखौनो लायाखै, जेबोखौनो बुङाखै आं रस्टिंनि। आरे रस्टिं भिडिअ बानायनोबा बुंग्रोखायोबा रस्टिं भिडिअ बानायदों होननानै। जाम्बा नामा नोङो? आरो बै फार्स्टआव होननाया बेनो आरो मोनसे हरबावदों आरो ना, मा होननायमोनथाय, फेसखौ ब्लार खालामनानै हो बुरबक ना मा होनदोंमोन? फेसखौ ब्लार खालामना हो बुरबक, माथो भिउसानो फैयानो। आरे बिसोर गान्जा सोबनायाव मोखां खाथेना सोबनायमोन नामा? बिसोरथ' गावसोरनो भिडिअ बानायदों, आंथ' थांना भिडिअ बानायहैयाखै। बिनि भाइरेल जानाय भिडिअखौ होनायमोनबाथाय आं फेसखौ ब्लार खालामगौमोन, मिथिबाय? बिनि गान्जा सोबनायखौ आं फेस ब्लार खालामा बुरबक। आरो मा होननाय भिउसानो फैया? आरे चेनेला बुहुत फिसा, चेनेलानो फिसाबा भिउस बहा फैनो हो? भिडिअ बानायलांबाय थाबासो भिउस फैगोन। आरो आं बिनि चेनेलखौ नायहैबाय आरो ना, भिडिअ मोनसे आपल'ड होनाय दं दानिश जेहेननि, उइक मोनथाम जाबाय, 7ल' भिउस। गावनिखौ नायग्रायाखै, आंनिखौसो बुंहरग्रोदों। बुरबकलै बेयो केला। थै बिदिनो जायो नामा? आजखा कमेन्ट हरनाङाब्रा, मिथिबाय? थै थ' लोगोफोर बिसोर जाम्बाफोरनि कमेन्टखौ बाद होदो, ओमफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बै माबा बै गान्जा सोबनाय आरो बै बुलायनाया, बे भिडिअखौ नुनानै सासे सिख्ला भिडिअ बानायदों आरो ना फेसबुकआव। वाट्सआपआव मोननायबा आं होआमोन, फेसबुकआव मोननायखायसो आं होदों। ओमफ्राय आरो मा बुंदों नायदों नोंसोरो उदालगुरिनि सिख्लाफोरखौ जिबायदि गाज्रि बुंखादोंना, लासिं सिं। बिसोरनि थाखायनो जोंनि उदालगुरिनि गासै सिख्लाफोराबो लासिं सिं। नायलाय स्क्रिनाव नाय, होगासिनो आं। उदालगुरिनि मान्दावलि सिख्लाफोर, मान्दावलि होननाया जोंखौबो होनफानायसो जासिगोन। जोंबो उदालगुरिनि नालाय, नोंसोरनो जोंनि गासिबो मान सनमान जाजोब्बाय नोंसोरो सिख्लाफोरनि, मिथिबाय? इसिबां बिदिबा हाबा जाबाबो नोंसोरो सासे हौवाया थोखानाय नङा, सानै साथामसो नागिरखागोन, मिथिबाय? इसिबां मान सनमान जाबाय जे नोंसोरो। बिमा बिफाया नोंसोरखौ नायनानै मा सानदों दे, नोंसिनि मादै आमाइ आनै बिदा फंबाय बिनानावफोरा। ओइ उदालगुरिनि गेंस्टार, मोजां मोनदों बुंजानानै? हा मोजां मोनदोंना? थ' बे भिडिअ बानायनाय सिख्लायाबो उदालगुरिनिखा, दुखु मोनना बानायदों जेनेबा बियो। गासिबो बरनाम जाजोब्बायना बिसिनि थाखायनो नालाय, माबायदि जाखो दायो? आरो बे बुलायनायाव आबसुनि सासे बिनानाव दंबो होननाय खोनादों आङो। सोरबा आंनो कमेन्टआव खिन्थाहरदों आरो ना, बै मैयानि भिडिअआव। नोंसोर कमेन्टखौ नायबानो मिथिगोन, आबसुनि सासे बिनानाव दंनो। आबसुनि बिनानाव जालायनानै, आयु आबसुफ्रा मानो बेखौ जेबो खालामाखै? हा गावनि बिनानावखाय बुनो लाजिदों नामा? साला थै बिदि जायो नालै। आरो मा नुबावगोन भिडिअखौ नायबानो जाबाय, फैबायानो थागोन बेफोर भिडिअआ फेसबुकआव। लासिं सिंलै उदालगुरिनि सिख्लाफोरा गासैबो, बिसोरनि थाखायनो। हमनानै थिगसे फैनांगौ बालफोरखौ, मानोथो फैयाखै दाबो? आबसुनो बियो, थै नुनानैबो नुयि बायदि। थ'
लोगोफोर एसेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ